रायजोआव फिन आरोबाव मोब्लिब मासुला बारायबावदों। आसाम मोब्लिब रानसारथाय कम्पानि लिमिटेडआ प्रिपेड सिस्टेम खालामनायनि उनाव मोब्लिब मासुल बांनायजों जेंनायाव गोग्लैदों ग्राहकफ्रा। जाय समाव सिगांग्रो मोब्लिब मासुल सुख'नाय एबा प्रिपेड सिस्टेमखौ खालामनायाव रायजो राजाफ्रा जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। नाथाय बेबादि समावनो मोब्लिबनि मासुल बांनायनि फारसे रायजो राजाफ्रा जेंनायाव गोग्लैबावदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय एप्रिलनिफ्राय मोनफ्रोमबो किल'वाटआव फिक्स चार्ज हिसाबै 10 रां बारायबावदोंमोन। दानिया दान मोनसेनि उनावनो थाव आरो मोब्लिब बायनायनि मुङाव आसाम मोब्लिब रानसारथाय कम्पानि लिमिटेडआ मोनफ्रोमबो इउनिटआव 30 फैसानिफ्राय 70 फैसा मोब्लिबनि मासुलखौ बारायबावनायनि थांखि लाबाय। 27 मेआव फोसावनाय एपिडिसिएलनि बिथोन बादिब्ला सानफ्रोमबो 0.5 निफ्राय 1.5 किल'वाट मोब्लिब बाहायग्रा ग्राहकआ मोनफ्रोमबो इउनिटआव उफ्रायै 30 फैसाखौ होनांगोन। थारैनो बे समाव सान्दुंनि दुंखावनायजों रेहाय मोननो थाखाय सुबुंफोरा न' गोबां मोब्लिब बाहायनो गोनां जानाय समावनो एपिडिसिएलआ मोब्लिबनि मासुलखौ बारायबावनो थांखि लाबाय। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।